Hey guys, what's up? Welcome back to the channel again. I hope you guys doing very well today. I'm Mr Gamiyari YouTube channel आं नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबावबाय। So लोगोफोर, as usual आंना सानफ्रोमबो मर्निंआ मा होनो खापसे साहाजों स्टार्ट जायो आरोना। दा आं नै साहा लोंनो नागिरदों। लोगोसे आइया नै ओमफ्राय फिथा बानायदोंमोन माने दा फिथाजों साहाजों आं लोंनो नागिरदों। बेनो आरोना दा साननैसो बोथोरा बिराद गाज्रि जाबाय दंमोन ओमफ्राय अखा हाबाय थानानै आं जेबो खालामनो मोनाखैमोन ओमफ्राय माखासे खामानि मावनो गोनां खामानिफोरखौबो आं मावनो मोनाखैमोन। So दिनै बोथोरा एसे मोजां आरोना ओमफ्राय दा खामानि माखासे पेन्डिं जानानै दं बेफोरखौ आं मावनो नागिरदों। So नोंथांमोना माबाबानो जाबाय नायलांबाय थाबानो जाबाय आं दिनै मा मावो आंथ' जेबो दा So लोगोफोर बेखिनियावनो आं मोनसे खोथा फोरमायनो नागिरदों नोंथांमोना चेनेलाव दा बावैसो जिबायदि भयंकर पियार होदों अननाय होदोंना गाइस इट्स टटेलि फाकिं क्रेजी गाइस literally guys literally I'm very overwhelming नोंथांमोना जिबायदि अननाय होदोंना चेनेलाव आं within 15 daysनि गेजेरावनो 100+ साब गेन खालामदों माने चेनेलाव it's not a simple thing guys so लोगोफोर बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों साबायखर बावहरबाय आरो उननि समफोरावबो बेफोरबायदिनो आंखौ सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आं नोंसोरनि सायाव मिजिं थिहरबाय लोगोफोर नोंथांमोना दिनै बोथोरखौ नायनो हागोन एसे जोरांदों आरोना एसे मोजां माने दिनै बोथोरा ओमफ्रायो बोथोरा जोरांबा माने मा गोसोआबो माने मोजां मोनो माने खामानि मावनो माबा मोनसे बुस्थुआव इंगेजिं जानो नङा होमबा बोथोरा दोमैलु गुबुंले जानानै थाबाय थायोब्ला गोसोफ्राबो मोजां मोना खामानि मावनो दांनो सुख मोना जायो माने स' बोथोरा दिनै मोजां एसे खामानि दामानि मावस्रांसै आंबो देहाफ्रा राफोद जागोन अब्लासो नङा होमबा गिबियाव आङो मावगोन बेरा खुन्थिया दानगोन आङो बेरा खुन्थिया जेवरा होथारनांगौ दङ मोसौआ जेजों मेजोंनो हाबबाय थायो माने बारिखौ एसे प्रटेक्सन खालामनो गोनां जायो माने मैगं थाइगं दं नालायथो स' लोगोफोर आं मा आरो इनि उनाव मा मावलाङो नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना So guys, दायो आङो रोगाखांबाय आरोना औवाखौ एबार बेखौ सिंखावनानै बेखौ नैबे बेराफोरखौ दुमनांसिगौ माने बे बेराफोरखौ दुमगोन आङो एबार A few moments later लोगोफोर मोसौ दोननानै फैलायबाय आं भाई गन्थङाव माबा गुग्ला जाना होदों गुग्ला बाल' नै मोसौ दोस्लायनो फैदों आरोना आङो मोसौ दोस्लायग्रोनोसै बेनि उनाव माखासे खामानि दंबावो बेफोरखौ मावनोसै आङो मोसौआबो बुरजा मानियानोलाय 6था मानि दङ So guys, दायो दैखांजोब्बाय आरोना गासैखौबो दायो थांफिनलायनोसैलाय आरो माखासे खामानि दङ न'आव बेखौ मावहैनोसै आङो थांनानै न'आव 2000 years later So guys, दायो बेरा दोननोसै आङो दसे जिरायखांबाय आङो मोसौ दोस्लायखांनानै दायो बेरा दोननोसैलाय नै मार्टु लाखाबाय लोगोसे सियारबो लादों मेंबा दसे जिरायनो लोगोफोर बेराखौ एसे दुमबाय आं दिनै दुमजोबनो हादिया माने औवाया एसे नांबावगौ जादों बेखिनिखौ दुमबाय आङो नै बेखिनिखौ बैसिम ससे दुमबाय आरो ससे दंबावो आरोना स' आं दिनै दोनथ'बाय लोगोफोर एसे मोनाबिलिबो जाबाय नालायथो मोसौबो लायनांगौ दङ मोसौ लायनोबो टाइम जाबाय ओइ हरै मा खालामदों नोंसोरलाय
क्या चल रहा है भाई फैदो थांसै फैदो थांसै फैदो आरलो पुथि फैदो स' लोगोफोर दिनैनि ब्लगा बेनोसैमोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव बिदिबा गाबोननि ब्लगाव फिन लोगो मोनफिनगोन लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय टेक केयार मानो फैदों नोंसोरलाय हरै मानो खारबोदों हो मानो फैखो फैदो थांसै फैदो न'आव थांसै फैदो